जों हाबनाया गिबियावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गायसनखानाय सान्थि 2020 सनाव जे जोङो सान्थिखौ गायसनखाबायमोन दा बेखौ 2025 सनाव इपिपिएल गैयैनि उनाव दा नोंथांमोना नुदों दाखालि कारिगावआव जे घटना जालांबाय आदिबासि आरो बर'नि गेजेराव माने इन्टारनेट दाननो गोनां जाबाय रिलिफ केम्पआव थानो गोनां जाबाय माखासे साननि सिगां सालाखाथियाव बमा बेरफ्रुबाय क'क्राझार टाउनाव हिन्दु मुसलमाननि दावराव जाबाय मस्जिद आक्रमण जाबाय बेफोर गासैखौबो नायनानै गोजोन गायसनफिननांगौनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय इपिपिएलखौ नांफिनगौ होननानै दिनै जों फोसावदों नैथियाव जोंनि लाइमोनफ्रा बड'फा सुपार 50 मिशन बायदि दुरान्ड काप बायदि आइएसपिएल बायदि इभेन्टफोरनि गेजेरजों मोनसे कम्पिटिटिभ इनभाइरनमेन्टआव फरायनायजों लोगोसे गेलेनायनि फोथाराव दावखोहांबायमोन नाथाय फिन खनसेबाव बोथोर गैया बादालि गैया मिना बाजार चित्रहार लाबोनानै दिनै जे मेला खुंनानै जुवा गेलेहोनानै लाइमोनफोरखौ जौ जुवानि गाज्रि मोनसे थासारियाव हारिमुआव नारसोम हरफिनदों बेफोरखौ जोङो बन्द' खालामनांगौनि थाखाय दिनै रायजो राजानि सिगाङाव जों बुंदों जों आरो बुंदों जे 125 एमेन्डमेन्टखौ खालामनांगौ थाबैनो 125 एमेन्डमेन्ट खालामनानै 60टा बियाब जोङो बिटिआरआवहाय सोरजिनांगौ लोगोसेयैहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि डाइरेक्ट फान्डिं गभर्नमेन्ट अफ इन्डियानि डाइरेक्ट फान्डिं जों लाबोनांगौ 30-35 हाजार करोड़ बोसोरावनो जों मोनो नाथाय जोङो दिनै जोबोद बाङाय मोजोमसेल' रां मोननायनि थाखाय जों गोबां जौगाखांनो हायाखै खिन्थु डाइरेक्ट फान्डिं मोनोबा जों फ्राय 30-35 हाजार करोड़ जों थाखा मोनगोन बेजों गोबां जौगाहोनो हागोन ओंखायनो 125 एमेन्डमेन्टनि थाखायबो जोङो इपिपिएलनो भट होनांगौ होननानै जोङो रायजोफोरनि गेजेराव फोसावदों।